खुलुमबाय लोगोफोर आं दिनै मोनसे खन्थाइ लानानै फैलायबाय। बे खन्थाइखौ सुजुदों सोमदोन ब्रह्म। बे खन्थाइखौ रायगोन हिमालय बसुमतारी। दानिया बिथांनि खन्थाइखौ जागायजेनसिगोन। खन्थाइनि मुं थाइनै मेगननि मोदै। सिमाङाव बुङो नोंजों आं जोंनि जुलि, मोगथाङाव बुङो गुबुनजों जुलि। हायाखसै थावरिनो बे बुहुमाव, मानोना नोंल' सायख'जानाय। आंनिनो मेगनाव सम सम मोदै गयो मेगनाव, सिग्लाबो आंनि मेगनाव मोदै। सानो नोंखौ लानानै सिमां सुजुनो, सम दंमोन आंहा जुलि लानाय। नाथाय बार बायदि बिरो आंनि हास्थायसुला गोसोआ। जाबाय नोंखौ नुयैया गोबाव, नोंजों आंजों गोजान जायोब्ला। मोदै गयो आंनि मेगनजों, माब्लाबानो सौहैबाय नोंनि दरखङाव। फैफिनबाय आं मोखां सायखङाव र' बोहैहोबाय मेगनाव मोदै, मेगनजों रं रं जिलिद बिखायाव आंनि। बावलाङा आं मोजां मोनलायनाया नोंनि आंनि। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों।